Welcome back to my channel. This is Maina Daimari. आंनि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय. दिनैथ' माहा थांगोन आं बेखौथ' मिन्थिया, किन्तु आदाया होनदों आरो ओंखारदो अबावबा बेरायहैनोसै होननानै. ओमफ्राय आं ओंखारबाय आरो ड्राइभारा माथिं लाङो बिथिं थांसै. होमबा आंनि भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थादो, माहा थांगोन मा खालामगोन बेफोरखौ आंबोथ' मिन्थिया, किन्तु थांबाय थानोसै आरो ड्राइभारा अबेथिं लाङो. आयु नै अबावबा थांगोन होनबाथ' जा थाबनो रेडि जाना थाखायो आं नै. ओमफ्राय बिस्रा दाबो जायाखै आरो नेनो बालायलांबाय, नै गोलोमजोब्बाय नेनानै बिसोरखौ. जायाखैना दाबो? माबार फैदो बाल. दुगैबोगोन होननायखाय नै आहा माबा सोखाबाय दुगैनायाव गाननो. अबावबा दैयाव बाज्रुमबोगोननो. दैयाव दुगैबोगोननो दाबो जालाहाय. मोनथारबाय. सिखाव हाबगोननि गेटखौ मारिखानोसै. नङाबा सिखाव हाबना थागोन ना, बेनिखायनो ताला साबि मारिनाया अबावबा थांबोला बिराद इम्पर्टेन्ट. बयहाबो रेडि जाबाय एबारबा, मास्कबो गानना लाबाय. थांसै आरो लोगोफोर, जों दैजिरि वाटारफल्सआव सफैबाय. आंथ' मिन्थियामोन माहा लाबोगोन, ओमफ्राय दासो मिन्थिदो आरो. मोजां ना जायगाया? मोजां नंगौना नङा दादि? नंगौ. थाबायलांबाय थादों जोङो. नायनोसै, दिनै फार्स्ट टाइम आङो बे वाटारफल्सआव फैनाय आरो. जा मानसिफोर दङ नै. एन्ट्रि फिस लायो, सासेयाव 10 थाखायै लादों आरो. इधर तो कुछ खास नहीं है ना, इतना भी सुंदर नहीं है जगह, ऐसे ही है ना. बताओ, फ्रेंड्स को बताओ अच्छा है कि नहीं जगह, बोलो. अच्छा है ना भी, अच्छा नहीं है बोलो. हम लोग ज़्यादा इंजॉय नहीं किया ना, क्योंकि पानी भी गंदा है. बारिश हो रहा था ना सुबह से, इसलिए पानी क्लियर नहीं आया ना. लोगोफोर, दैजिरि वाटारफल्सआव दैया बुरजाथारमोन आरो दैयाबो क्लियार फैयाखैमोन आरो. फुंनिफ्रायनो अखा फैदोंमोन नालाय, स' बेनिखायनो जों फैबाय भैरबकुन्दआव धनसिरि दैमायाव दुगैनो. स्राजोबनाय बायदि मोनलायलायबाय. जि गुसु आरामखा. बेबायदिसो दुगैनो मोननांगौ. ओंखारबायलै. ये मासे आराम. आया माइ जलि बिलाइ. सोरखौ नुवा नोंलाय गोरलै गथ' बायदि जायनि